खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सिआरपिएफआ 21 फेब्रुआरियाव सा-सानजा ओनसोलाव बोसोरसालिया पेरेड खुंगोन, अमित शाहआ बाहागो लागोन। आसामनि साहा बागान आरो आदिबासि हारिफोरनि थाखाय 3% साख्रिनि खथाखौ गनायथि होदों। गिबि मन्थ्रिया डिपुआव अनसाय चेक, कार्बि फुजारिफोरखौ मदद होनायनि बाथ्रा फोसावो। साहा जनजातिनि सोद्रोमाफोरा गोबां मुजुरि आरो एसटिनि मानखौ दाबिनानै आसामनि ढेकियाजुलियाव हेंथा सोमावसारो। कक्राझार जिल्लानि नेशनेल हाइवे 27 आव थाव टेंकाराव अर खामदों। गुबुन गिख्रंथाव गाग्लोबनायाव 14 जवान, 3 नोगोरारिफोरनि जिउ खहा। कामरुप खुंथाया चामरिया सार्कोलआव गंनै आयेन बेरेखा इटा भाट्टाखौ बन्द खालामो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ सिआरपिएफआ 21 फेब्रुआरियाव सा-सानजा ओनसोलाव बोसोरसालिया पेरेड खुंगोन, अमित शाहआ बाहागो लागोन। मिरु रिजार्भ पुलिस फर्स (सिआरपिएफआ) गिबि खेबनि थाखाय 21 फेब्रुआरियाव सा-सानजा ओनसोलाव गावनि बोसोरसालिया पेरेड फालिगोन आरो मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ गाहाय आलासि महरै बे हाबाफारियाव बाहागो लागोन। मंगलबारखालि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों सा-सानजा ओनसोलनि स्पेशेल डाइरेक्टरेट जेनेरेल (एसडिजि) राजा श्रीवास्तवआ बुङो दि गिबि खेबनि थाखाय सिआरपिएफआ सा-सानजा ओनसोलाव गावनि बोसोरसालिया पेरेड खुंगासिनो दं, जाय ओनसोलजों बेनि गोख्रों सोमोन्दो आरो गोजोन, दिदोमथि आरो हादोरारि रैखाथिनि थाखाय सोलिबाय थानाय रादायखौ दिन्थियो। सनिबारखालि बोसोरसालिया पेरेडखौ अमित शाह बिथाङा गाहाय आलासि महरै मान होगोन। बे हाबाफारियाव सिआरपिएफ जवानफोरनि सिबिथाइ आरो बाउसोमनाय आरो हादोरारि रैखाथिनि थाखाय बिथांमोननि बिहोमाखौ सिनायथिगोन होनना बिथाङा बुङो। बृहस्पतिबाराव डिजिनि पेरेड जागोन, जेराव सिआरपिएफनि डाइरेक्टरेट जेनेरेल जिपि सिंहआ गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। बे हाबाफारियाव सिआरपिएफनि मोन 8 सेक्टरनि हानजा बेन्ड आरो बाग्लारजों लोगोसे गासै 1400 सो मावफारियाफोरा बाहागो लागोन। मोन्नैबो बादायलायनाया गुवाहाटीनि सरुसाजाय स्टेडियामाव जागोन। सिआरपिएफ डे पेरेडनि समाव मोन 9 मानगोनां सिबिथाइ मेडेल आरो मोन 5 ट्रफिजों लोगोसे मोन 26 बान्थाफोरखौ मिरु नखर मन्थ्रिया गथायगोन। बे हाबाफारियाव नखर मन्थ्रिया गासै मोन 3 ओनसोलनि साबसिन बेटेलियनफोरखौ ट्रफिजों मान बावगोन। थांनाय बोसोराव नक्सल गोहोम गोग्लैनाय ओनसोलाव फसंनाय एफअ'बिफोरनि गेजेराव साबसिन फरवार्ड अपारेटिं बेसखौ डाइरेक्टरनिफ्राय गांसे मान बिलाइ होनाय जागोन। नैथि खौराङाव दङ आसामनि साहा बागान आरो आदिबासि हारिफोरनि थाखाय 3% साख्रिनि खथाखौ गनायथि होदों। आसाम केबिनेटआ 17 फेब्रुआरियाव साहा बागान आरो आदिबासि हारिफोरनि थाखाय ग्रेड 1 आरो ग्रेड 2 सोरखारि साख्रियाव 3% रिजार्भेसनखौ गनायथि होबाय, गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। गुबुन मोनसे गोनांथार थिरांथायाव केबिनेटआ हादोरसायाव नैथि सैनिक फरायसालि गायसननो थाखाय 335 कौटि रांनि गनायथि होयो। बे गोदान फरायसालिखौ कार्बि आंलं जिल्लानि लांफुगु ओनसोलाव गायसननाय जागोन। शर्मा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला थांखि लानाय फरायसालिया ओनसोलाव गुन गोनां थाग्रा सोलोंथाइखौ बांहोगोन आरो रौनिया हानजाया हाबनो लुबैनाय फरायसाफोरनि थाखाय गोबां खाबु मोनगोन। हादोरसाहा सिगांनिफ्रायनो गवालपारायाव मोनसे सैनिक फरायसालि दं आरो गोदान केम्पासनि थांखिया गोजौ गाहाय आरो हाजो जिल्लाफोरसिम बेबादि सुबिदाफोरखौ गोसारहोनाय। थामथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया डिपुआव अनसाय चेक आरो कार्बि फुजारिफोरखौ मदद होनायनि बाथ्रा फोसावो। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 17 फेब्रुआरियाव डिपुनि कासा स्टेडियामाव गाहाय अनसाय आरो गोहो होनाय स्किमनि सिङाव मुलाम्फा मोनग्राफोरनो चेक राननानै होयो। दोरोङारि कार्बि फुजारिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे गेदेर हाबाफारि लानानै गिबि मन्थ्रिया बे हाबाफारियाव सा 7298 मुलाम्फा मोनगिरिफोरनो राङारि हेफाजाब होयो। बिथाङा थि खालामदों दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आद्रा थानाय खाबु मोनग्राफोरा गावसोरनि होनांगौ रांखौ मोनगोन। बे स्किमखौ बांहोनायनि बाथ्रा फोसावनानै शर्मा बिथाङा बुङो दि फैगौ बोसोरनिफ्राय बे दोरोङारि फुजारिफोरनि थाखाय बोसोरारि अनसुंथाइखौ बोसोराव 12,000 सिम बांहोनाय जागोन।
राङारि गोहोगोरानि बिथिङाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आत्मनिर्भर असम अभियान CMAA 2.0 नि सिङाव सायख'जानाय मुलाम्फा मोनगिरिफोरनो 75,000 रांनि गिबि सिड केपिटेल चेक राननानै होयो। बिथाङा बुंबावो दि आद्रा थानाय 25,000 रांफोरखौ गावबा गावनि जिल्लायाव सानथामनि फोरोंथाय हाबाफारि फोजोबनायनि उनाव थोंजोङै बेनिफिसियारिफोरनि बेंक एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। सोरखारा फैगौ बोसोरनिफ्राय बे स्किमखौ 10 लाख मुलाम्फा मोनग्राफोरसिम बांहोनो थांखि लादों। बे मोनफ्रोमबो बिधानसभा बियाबनि गेजेराव 8,000सो मुलाम्फा मोनगिरिफोरनो बिथांखि लानाय जादों। मंगलबारनि हाबाफारियाव सोनाब कार्बि आंलंनिफ्राय सा 457, कार्बि आंलंनिफ्राय सा 1,000 आरो दिमा हासावनिफ्राय सा 487 मुलाम्फा मोनगिरिफोरा हेफाजाब मोन्दों। बे हाबाफारियाव कार्बि आंलं गावखुंथाय आफादनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहां, पार्लियामेन्टनि सोद्रोमा अमर सिंह दिस, कार्बि रेड्स लंसिं रंहां, हेमारि एस रबि सिंह धरेन, आसाम केबिनेट मन्थ्रि नन्दिता गरलचा, KAAC-नि गागि मावख'गिरि बारग' MP डक्टर जयन्त रंपि आरो पद्मश्री बान्था मोनगिरि प्रफेसार रंमं तेरां, धनेश्वर एंथि आरो पकिला लेंगतेपि बिथांमोनहा बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ साहा जनजातिनि सोद्रोमाफोरा गोबां मुजुरि आरो ST मानखौ दाबिनानै आसामनि ढेकियाजुलियाव हेंथा सोमावसारो। 17 फेब्रुवारि खालि साहा हारिनि मोनसे हानजाया आसामनि ढेकियाजुलियाव महकुमा मावख'गिरिनि मावख'नि मोखाङाव 3 घन्टानि धर्ना होयो, जेराव साहा बागाननि खामानि मावग्राफोर आरो गुबुन साहा समाजजों सोमोन्दो गोनां गोबां दाबिफोर दैखांनाय जादों। बे सोमावसारनायखौ दुलाराय आसाम साहा ट्राइब्स फरायसा गौथुम आटसानि सनितपुर जिल्ला कमिटिया ढेकियाजुलि दालाइ आरो आइजो दालाइनि हेफाजाबजों खुंफुंदों। बे आफादा खमसिन मुजुरि आयेन 1949 नि बादियै साहा बागाननि खामानि मावग्राफोरनि सानफ्रोमबोनि मुजुरिखौ बांहोनो दाबि खालामदों। सोमावसारगिरिफोरा दाबि खालामदों दि साहा खामानि मावग्राफोरा दासिमबो गनायजाथाव मानदान्दानि खम मुजुरि मोनो आरो सरकारखौ थाबैनो आखाय होनो खावलायदों। साहा बागान सालायगिरिफोरा साहा हारिनि सोद्रोमाफोरनो हा रानना होनायनि सरकारनि थिरांथाखौ जुजिनो थाखाय बिजिरसालियाव थांनायनि बेरेखाखौबो आटसाया हेंथा होदों। आफादा बेबादि आयेनारि खामानिखौ मावदांसाफोरनि बेरेखा बुंदों आरो बिबानगिरिफोरखौ साहा हारिनि नखरफोरनि लुबैनायखौ रैखा खालामनो खावलायदों। गावनि गाहाय दाबिफोरनि गेजेराव साहा हारिनि आफादा साहा हारिनि थाखाय थाबैनो शेड्युल ट्राइब STनि थामान होनांगौ होनना दाबि खालामफिनदों। सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरनो गांसे गोसोखांलाइ गथायनायनि उनाव सोमावसारनाया जोबदों। बाथि खौराङाव दङ कक्राझार जिल्लानि NH-27 आव थाव टेंकाराव अर खामदों। आसामनि कक्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलाव नेशनेल हाइवे 27 आव मंगलबारखालि जाब्रबथाय जानानै बेलथायनायनि उनाव गंसे थाव टेंकाराव गिदिर अर खामो। अर खोमोरग्रा हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो अरखौ खोमोरनो नाजायो। अर खामनायनि जाहोनखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो। दथि खौराङाव दङ गुबुन गुबुन गिख्रंथाव गाग्लोबनायफोराव 14 जवान, 3 नोगोरारिफोरनि जिउ खहा। पाकिस्ताननि खैबर पख्तुनख्वा हादोरसायाव पुलिस आरो उदखारिफोरनि गेजेराव मोननै बमा बेरफ्रुनाय आरो गुलि गावनायाव खमैबो सा 14 रैखाथि हानजा आरो सासे गथ'जों लोगोसे 3 नोगोरारिफोरनि जिउ खहा जायो होनना मावख'गिरिफोरा फोरमायदों। APनि रिपर्ट मोनसे रौनिया हानजानि बिबुंथि आरो सासे रैखाथि मावख'गिरिनि बादिब्ला बावैसो गाग्लोबनाय जाथाया मोनसे चेक पइन्ट आरो मोनसे पुलिस थानाखौ नोजोर होनानै खालामनाय जादों। रौनिया हानजाया फोरमायनाय बादिब्ला बे बेरफ्रुनायनि जाहोनाव खाथिनि थाग्रा बिल्डिंफोरखौ गाज्रियै खहा खालामदों, जायनि जाहोनाव सासे दाय गैयै सिख्लानि जिउ खहा जायो आरो गुबुन 4 सुबुंफोरा जोखोम जायो। मावख'आरिया फोरमायनाय बादिब्ला बन्नु सहराव गुबुन मोनसे गाग्लोबनायाव मिरियान पुलिस थानायाव गंसे रिक्सायाव दोननाय बमा बेरफ्रुनायाव 2 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 7 सुबुंफोरा जोखोम जायो। गुबुन फारसेथिं सांला जिल्लायाव नागिरनाय अपारेशनाव 3 पुलिस अफिसार आरो 3 उदखारिफोरा जिउ गोमायो। स्निथि खौराङाव दङ कामरुप खुंथायआ चामरिया सार्कलआव गंनै आयेन बेरेखा इटानि भाट्टाखौ बन्द खालामो। कामरुप जिल्लानि चामरिया रेभिनिउ सार्कलआव माखासे चिमनि इटा भाट्टाफोरा आयेन बेरेखायै खामानि मावनायनि अजद दैखांनायखौ लानानै जिल्ला खुंथायआ जर'खा राहा लादों।
कामरुप जिल्लानि बिबानगिरिफोरनि बिथोन बादियै सार्कल अफिसार नन्दन नीलोत्पाल भगवतीआ पपुलेशन कन्ट्रल बर्डनि गोनांथि गनायथि गैयाजासे सोलिफुबाय थानाय मोननै इटा भाट्टा पिकेबि आरो एनकेबिआव सिग्रोमो। सिग्रोमनाय समाव मावख'गिरिफोरा नांगौ जानाय फोरमानलाइफोरखौ जब्द होआलासेनो खामानि मावबाय थानायनि उनाव मोन्नैबो भाट्टाखौ सिल खालामनाय जायो। बेनि सिगां जानुवारि दाननि गिबि सप्तायाव जिल्ला खुंथाया ओनसोलनि गासैबो इटा भाट्टाफोरखौ गुबुंले होबथानाय आरो गुबुन गोनां क्लियारेन्स 7 साननि गेजेराव होनो बिथोन होदोंमोन। बे फोसावथायनि उनावबो पिकेबि आरो एनकेबिआ होखानाय समनि गेजेराव मानियाखै। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।